आरो जादो लोंदो रंजादो उन्दुदो दे बयबो जादो लोंदो आंहाथ' बयफ्रेन्डखौसो फन हरजानो गिबाय थादोंहाय बालनि दसे थानानै आंनाबो गार्लफ्रेन्डआ फनसो हरसिगोन बियो बेबो भिडिअ कल बेनिखायनो आंनानो मोजांलै नोंसोरबायदि मानसिजों थाम्फै होफानाय मालायनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बेरायलायनाय नांलायलायनायफोरखौनो नायनानै उदै बुंनाय मोनखायो आङो आरो नोंसोरथ' गार्लफ्रेन्ड गोनांखा बयफ्रेन्ड गोनांखा सिखाव गार्लफ्रेन्ड सिखाव बयफ्रेन्डसो नोंसोरो बिदिखौथ' आरो बांसिनसो इन्टारेस्ट नुबावोलां तुत मा सिखाव गार्लफ्रेन्ड सिखाव बयफ्रेन्ड ब्रा माने सिखाव गार्लफ्रेन्ड सिखाव बयफ्रेन्ड माने नोंहाबो गार्लफ्रेन्ड दंखायो बेहाबो बयफ्रेन्ड दंखायो नोंसोर सानैया गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड दंखायो नालाय नोंसोरथ' गावबागावखौ बुंनानै लानो हाखालाना एक्सट्रा गार्लफ्रेन्ड दंबावो बयफ्रेन्ड दंबावो होननानै स' बेनिखायनो सिखाव गार्लफ्रेन्ड सिखाव बयफ्रेन्ड ब्रा नोंसोरो आयौ बाला दे जियानो जादोला रेस्ट लानांसिगौ साला सानसे माने गारि सालायनानै फैनाय उन्दुनांसिगौलै दे लोंदो र'लै दासो हरनि 8था जाथारदोंलै र'लै हुद आं मेंबाय होनबा बुजिया नामा ब्रा र'ब्रा लोंग्रोनि दे ब्रा गग' गागा लोंदो आच्छा दे लोंनोसै होमबालाय लोंजोब्बाय दा हां खेबसेनो बे बथलावलाय गैबावला नामाब्रा हुद गैलालै थांदो थां नों उन्दुहैदो मालाय लाबोबा लाबोनानै होखारदों नामाब्रा आंखौ होखाराखैब्रा मेंदों नालाय उन्दुहैथां होननानै बुंदोंब्रा आं मेङाखैलै आंहा लोंनांगौ जानांगौ बेखौल' मिथिथारोलै होन मानो बुजियाब्रा दाउस्रि देलायाबो उन्दुनो ओंखारबायनो आंलाय माथो खोनायाखै गोसो सिंजों जोबोद उन्दुनो ओंखारदों आयो नाथाय बुङाखैसो आं आयसा होमबा थांनोसै आं आयौ माथो बेवहायसो उन्दुबाय बेलाय साला सुवा सन्थलाखौ गावनि रुमाव थां थां होननानै बुंखाबाबो थाङाखै बियो दा जौ फेग्लिजोबनानै बेवहायसो मोनबायना बियो उन्दुनो माबायदि लोगोखौ लाबोखो नोङो औलाय बे सन्थलाखौ लाबोबा जाद जाद जाबाय थायो दे बेदरफोरखौ जादो सन्थलानि रुमाव थांनोसै अके साला जेबो जामारालै बे मानसि सासेजों बेनि दावरावखौ खोनासंनो हाला आं थुदो बेलेग रुमाव थांनोसै थौदो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ जामारालै बांद्राय जौ फाग्लाफोरखौ लोगोआव लाजामारा पला मानसिफोरालाय मा खारला खारसि जागासिनोलै मा नुवा नुस्लाबा खारगासिनो दङब्रा मानसिफोरालाय ओइ कि दौरा दौरि रे पुलिस फैदोंलै फिसौ पुलिस खारदो आइला बोराय बुरिफोराबो जे आदार बुंलालां आयु बाला पुलिस मारह'नेयाव मा राजा आइला पुलिसथ' आरो ओइ दासो देलाय खारदो बे समावनो पुलिसजों हमजानो गोसो गैयाबा आं हले खारबाय दै आयौ बाला गाव हारसिं खारदों र'हाय आंबो थांफानि गुवाहाटियाव फैफेरा फैबाय हटेलाव थानो होननानै पुलिसजोंसो हमजाथारसिगौमोन हमजायैखायसोलै बोरैबा हमजानांगौबा मा जागौमोनलै आयौ दाबा सन्थलायाबा मा जानानै दङ मिन्थिलालै साला लोङो मालाय इसिबां लोङोना बुजाबा बुजाथोंलै साला दा जों बहा थांगोन नमा राजा दाथ' आंनाव बारा फैसा गैलालै बेलेग हटेलाव थाहैनोबो गिबाय आं जाखिनि फैसा दंमोन जानाय लोंनाय हटेल भारायानो खारजोब्बाय अब्लालाय बहाथो थाहैगोन जों होमबा गैला गुवाहाटीनि रेलवे स्टेशनाव थाहैनांसिगोन आरो उपाय गैला आयौ बाला रेलवे स्टेशनावसो थाहैनांसिगोन आरो हावलालाय माथो खालामनो ना नोंनावनो फैसा दङ ना आंनावनो फैसा दङ हा उपाय गैयाना दा गारियाव थाव सोनोबो फैसा गैया गाबोन थांफिननो रेल स्टेशनावनो थाहैनांसिगोनथ' आरो जि साननानै फैदोंमोन मोनसेबो जाफुङासै दे आरो उपाय गैयाबालाय माथो खालामनो रेल स्टेशनावनो थाहैनांसिगोन आरो उठ लरा उठ आं डिस्टार्ब खालामनाया उन्दुदोंलै उठिनो नाय गसाय सोर जाखोलै बिसोरलाय दाय उठिनो नाय बहाबा नुनाय मोनथारदोंलां नोंसोरखौ मा स्कुलनि इउनिफर्म मोनलाय बियो কি বকি আছো
আৰু ছোৱালীটো ক'ত ছোৱালীটো ক'ত লুকাই ৰাখিছে ঐ চাচোন ছোৱালীটো বাথৰুমত আছে নেকি যা চাই আহগৈ ওকে স্যার ঐ ঘৰৰ মা দেউতা আছেনে নাই দেচোন ফোন নম্বৰটো স্যার লৈ এতিয়াতো মোৰ মা দেউতাটো শুইবাই কৰিছে নেকি গাঁৱৰ মানুহটো সোনকালে সোনকালে শুৱে ঐ কোনো বাহানা নহয় জলদি মা দেউতাৰ নম্বৰ দে কিয় বা স্যাৰ মই জানা নাই একো দেই ছোৱালী লৈ পেলাই হোটেলত আহিবলৈ লাজ নালাগে নেকি হা মইতো বহুত লাজিবাই কৰে মোৰ লগৰীয়া অমাৰ আজাটো সিহে লাজিবাই নকৰে কণ্ডম খান্দা যে নাক চুটি যে স্যাৰ বাথৰুমতো কোনো নাই আচ্ছা তেনেহ'লে তোৰ লগৰকেইটা ক'ত গ'ল আৰু ইয়াতে কোন কোন আছিলে ক তিনটা বিয়াৰ বটল আছে তিনটা গ্লাছ আছে ক'ত গ'ল দুজনটো মই কি জানে মই শুইবাই কৰিছে অকলে অকলে মই নাজানো না ঐ ইয়াক ধৰ লৈ বল ইয়াক অ'কে ছাৰ মইনো কি কৰিলে স্যাৰ ছোৱালী আনি পেলাই হোটেলত থাকিব লাজ নালাগে বল থানালৈ লৈ বল মইনো ক'ত ছোৱালী আনিছে ঐ বল থানালৈ ৰলে ব্ৰা মই ফোন কৰিম মোৰ দোস্তিগিটাক ঐ स्वाद अमार आजा आंखौ गाननानै बहा थांखोलाय नैलाय ट्रेन स्टेशनावसो दंफैयो जोङो साला खाफालानो गाज्रि पुलिसासो फैनांगौ जाबायना जों थानाय हटेलावसो ओइ स्वाद अमार आजा आंखौ बासायफैदोब्रा फंसे थाव मोनबावबायसो आङो बोरमा लावथिजों हा बुदों नामा नोंखौ सन्थलाखौ दा पुलिस स्टेशनाव लायबा पुलिसफोरा जोंखौ हमनासो लाखिगोनलै जानाय नङा खायदा बोराय खालामनानै गावहानो फैथोंसै ओइ अमार आजा फै दै ओइ सन्थला नोंखौथ' दा जों लायनो हानाय नङाना दा नोंखौ जों लायनो थाङोब्ला पुलिसफोरा जोंखौसो हमना लाखिगोन ना नों खायदा बोराय बाहायनानै माबा मोनसे खालामदोब्रा सिख्ला लानानै गुवाहाटियाव फैनाया हटेलाव थानो नागिरनाया जायासै मोनसेबो फैयाबानो जागौमोन आङो बयफ्रेन्डखौ थगायलायना फैनानै नांलायलायना फैनानै जेबो जायासै ओरैनो बरबाद थांजोब्बाय आंना फैसा 10,000 ओरैनो थांजोब्बाय हटेलाव होनानै जानाय लोंनाय बायनानै जौ सेरेबनि दाम बिथिंजाय बेदर भाजिफोरनि दाम आरो बिथिंजाय गारियाव थाव सोबावनांगौ जारलासो मोनबाय आं बालनि ट्रेन स्टेशनाव एसेबां थाम्फै दङ दा हरसे गोजोन अरजानानै बोरै थानांगौ दे लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बोरै मोनखो जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव फेसबुकाव नायदोंब्ला अन्नानै फेसबुकनि पेजखौ फल' खालाम आरो इउटुबाव नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बाय बाय लोगोफोर नेक्स्ट एपिसडआव थाबैनो लोगो मोनगोन माय गुड नाइट